गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बेसेन नाङै मेगननि फाहामथाय होदों। गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो धनुभांगा दखरा एफसिजों लोगोसे बस्क' रिच आउट एनजिअनि दैदेननायाव मैया धनुभांगानि जलपारागुरि फरायसालियाव बेसेन लायाजासे मेगन नायजानाय आरो फाहामथाय बादा खुंदों। बे हाबाफारियाव मेगन नायगिरि महरै गवालपारा सिभिल हस्पिटालनि आइ स्पेसियलिस्ट डाक्टर भास्करज्योति दासआ बाहागो लायो। ओनसोलनि गासै 100 जन सुबुंफ्रा बे बादायाव बाहागो लाहैयो। बिनो गासै 86 सानो ससमा रानना होनायजों लोगोसे गासै 15खौ बेसेन लायाजासे अपारेशननि थाखाय सायख'नाय जायो होनना मिथिनो मोन्दों। 25 नं बागानपारा बियाबाव गोग्लैनाय सुबनकाटा दक्षिण कुसि गामिनि बिद्रु सिंहखौ बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ खौरां लाहैदों। बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ फोरमायनाय बायदिब्ला बिद्रु सिंहआ गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि बडलेण्ड सोमावसारनायाव गोख्रों मावथि हिसाबै खामानि मावदोंमोन। इउक्रेननि सुबुंफोरा गावनि जोनोम हादोरखौ बेसेदि मोजां मोनो बेखौ बुंना फोजोब हाया। जोनोम हादरनि थाखाय इउक्रेननि सुबुंफोरा दावहा नांनो आरो जिउ बाउसोमनो अरायबो थियारि जादों। मख'नो गोनांदि इउक्रेननि जरासे कुपलआ जुलि जाखांनायनि उनावनो आखायाव हाथियार दैनानै रुसिया हादरनि हेंथायै दावहा नांनो ओंखारबाय। आरियाना एरिपा आरो सफिटास्लभ पार्सिना दावहानि थाखाय थियारि। बे खौराङा मुलुगनाङै गोसारदों। बिटिआरआव बिपिएफनि गोबां एमसिएलएफ्रा गुबुन गुबुन दोलो जेरै बिजेपि इउपिपिएलआव हाबनायनि उनाव 17 बोसोर हाग्रामा खुंथाय सालायनाय बिपिएफ दोलोआ लोरबां जालांबाय नामा? लोब लोब बिपिएफनि हेफाजाबगिरि रायजो राजाफ्रा सानफ्रोमबो गुबुन गुबुन दोलोआव जयेन जादों। मैयाबो 450निबो गोबां बिपिएफनि मावथि दैदेनगिरि हेफाजाबगिरि रायजो राजाफ्रा 30 नं सिडली जनजाति बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी नुजाथिनायाव क'क्राझार जिल्लानि पर्बतझारियाव इउपिपिएल दोलोआव जयेन जादों आरो बिथांमोनखौ एमएलए जयन्त बसुमतारीया आर'नाइजों बरायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। चिरां जिल्लानि थालिगावआव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। माल रोगाग्रा कन्टेनार ट्राक गारिया गिख्रंथावै आइकन गारिखौ होख्रेमदों। कन्टेनार गारिजों मोगा-मोगि जाब्रबथायजों सासेनि जिउ खहा आरो 3 जोखोम जादों। गिख्रंथावै जाब्रबथायनिफ्राय 3 सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जानाङो आरो सासे सुबुङा जिउ गोमायो होनना मिथिनो मोन्दों। जोखोम जानांनाय सुबुंफोरखौ बङाइगाव जिबरफोथार गामिनि थागिबि रिंकु आली, दिराज आली, हासेम आली आरो इसियान आली होननानै सिनायथिनाय जादों आरो जिउ गोमानाय सुबुंखौ हासेम आली होननानै मिथिनो मोन्दों। बर' सावथुन नायगिरिफोरनि थाखाय गाहाम रादाब। बर'नि गोजाम सावथुन नेशनेल बान्था मोननो हानाय जोंदाव बड'सानि दिहुननाय हाग्रामायाव जिनाहारि सावथुनखौ थाबैनो बर' रायजो राजाफ्रा नुनो मोनसिगोन। मख'नो गोनांदि 1995 मायथाइयावनो ओंखारनाय गोजाम बर'नि सम्पद बर' सावथुन हाग्रामायाव जिनाहारि सावथुनखौ निउबो एपआव थाबैनो हगारगोन। जायफोर बे सावथुनखौ नायनो प्ले स्ट'रआव निउबो एपखौ डाउनल'ड खालामना सावथुननि थाखाय जाखिनि रां होनांगौ बेखौ होना नायनो हागोन। गोजोनथाव बाथ्राया बेसोदि हाग्रामायाव जिनाहारि सावथुना बै समावनो नेशनेल एवार्ड मोननो हादोंमोन आरो बे सावथुनखौ गोबां बोसोरनि उनावसो रायजो राजाफ्रा नुनो मोनसिगोन। उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्दआव थानाय बड'लेण्ड एकाडेमिक काउन्सिलनि 5थि बेनियेल जथुमा मैया 22 फेब्रुवारियाव जोबलांबाय। गेवलां मेलनि जथुमाव गाहाय आलासि महरै नुजाथियो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीया। चिराङाव आबादारिफोरनो हालेवग्रा पावार टिलार रानदों। एमएलए जयन्त बसुमतारी मैया प्रधान मन्त्रि फसल बीमा योजना बिथांखिनि हेफाजाबै 2021-2022 बोसोरनि नेशनेल फुड सिकिउरिटि मिशनजों माखासे आबादारिफोरनो पावार टिलार रानना होयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हास्टेया मैया अदेबानि सुनिबाराव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रबि हाजि फरायसालिमानि गोदानै एकाडेमिक बिल्डिं लुफुंनायनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवना होदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।